राजनीतिनि बोथोर इलेक्शननि बोथोर बे समाव जुदि राजनीतिनि बाथ्रा बुङाबा बोरै जानो नोंथांमोननि थाखायथ' आङो बेबायदि भिडिअखौ लाबोगासिनो थायो आरो नोंथांमोना हाजासे आंखौ कमेन्टआव रायोबो बाखनायोबो माखासे बायदि बायदि लेंगुवेजबो इउज खालामो गाज्रिबो मोजांबो स' नोंथांमोननि गोसो नोंथांमोना जि खालामो नाथाय पलिटिक्सनि बाथ्राखौथ' आं बुंथारगोन बे आंनि जाबाय मा मोजां मोननाय मोनसे कन्टेन्ट स' बयबो जोङो राजनीतिनि बाथ्रा बुंबा बिराद माने गावनि जि साइकोलॉजी पावर गावनि जि एनालाइटिकल जि पावर बेखौ एक्टिभेट खालामजोबो बेनिखायनो आरोबाव नोंथांमोननि गोसोखौ एक्टिभेट खालामलायनोसै आं नोंथांमोना माबा मोनसे बुंनो गोसो जादोंबा बेखौ बुंनो चान्स मोनलायसिगोन बीजेपी यूपीपीएल एलायन्सआव दङ बेखौ बयबो मिथिगौ बीजेपीआ सेन्ट्रेलाव दङ स्टेटआव दङ आरो दा बर्तमान थानाय बिटिआरआवबो दङ नाथाय जि इलेक्शन जानो थांगासिनो दङ बे इलेक्शनाव नाथाय बीजेपीआ आलादायै गेलेगोन थांनाय बारावबो बेबायदिनो गेलेदोंमोन एलायन्स जानानै गेलेयाखैमोन उनावसो सरकार दानाय समावसो एलायन्स जादों बे बाराव बीजेपीआ जिहेतु हारसिङै गेलेगोन बेनिखायनो बीजेपीनि नेता कर्मीफोरा यूपीपीएलनि एगेन्स्टआव बीपीएफनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंनो स्टार्ट खालामबाय आरो मोनसे भिडिअ आं नुनो मोनदों बबेखानि भिडिअखौ नोंथांमोना होआ नोंथांमोना निउसाव नुखादों बे जाहैबाय मा जेखाइ गिजि खबाइ गिजि जे गिजि पलिटिक्स माने यूपीपीएलआव जायफोरा जइन जायो बे गासैबो माने खबाइ गब्लं बायदिसो आरो खबाइ गिजि बायदि बा गब्लंनाय खबाइ आरो जेयानो गब्लं माने हायबाबो फैया एबा जेया मोजां नाथाय खबाइया गब्लं हायखांबाय खबाइयाव सोबाय खबाइया गब्लं नालाय गलांफिनबाय थिक यूपीपीएलआव जइन जानायफोरा बेबादिसो जाजोबदों बेबायदि बुंदों आरो बीजेपीनि नेता कर्मी बिथांमोना बुंदों बीजेपीनि जयनिंआ एकदम गथा सलिडखा आरो बेबायदि मास गेदारिं खालामनानै जयनिं जाया होनना बुंदों आरो बीजेपीआव माने बीजेपीनि जयनिंआ जाहैबाय मा न'आव थांनासो जइन जायो आरो स' बिथांमोननिया सलिड आरो जायफोर बिथांमोना सोरबा यूपीपीएलआव जइन जाबाय थादों सोरबा बीपीएफआव जइन जाबाय थादों बिसोरो ओरैनोसो थांफ्लादों आरो बिसोरो गासैबो माखासे बिथिङा नायब्ला माखासेखौ नायब्ला माखासे सुबुङा माने बीजेपीजोंसो दं आरो खोथा खानाय स' बेबायदि मोनसे पलिटिक्स नुनो मोनदों बेवहाय जेबो बुंनो गोनां गैयामोन नाथाय आंनि बुंनो गोनां जाहैबाय थारैनो बीजेपीआ दि हारसिं इलेक्शनखौ गेलेमारगोन बेनि जि रुपरेखा बेनि जि नेरसोन बेखौ नुनो हमबाय आरो नङाबा मिडियाआव फैनानै बीजेपीनि कर्मी बिथांमोना बेबायदि बाथ्राखौथ' बुंनाय नङामोन दा बाथ्राया जाहैबाय यूपीपीएलआव जायफोरा जइन जादों बीपीएफआव जायफोरा जइन जाबाय थादों मा बिथांमोननि जयनिंआ ओरैनो फ्लासो नामा बिदिब्ला सा जइन जानानै मा बीजेपीनो भट होगोन नामा बेबादि मोनसे बिथांमोना बुंनो नागिरदों आरो बिनि अनगायैबो मोनसे बाथ्राखौ आं बुंगोन थारैनो बीजेपीआ बे बाराव बिटिआरखौ दखल खालाममारसिगोन नामा मा बे बाराव बीजेपीआ ओरैबायदि कन्फिडेन्स लेभेलाव फैबाय नामा बिथांमोना थारैनो दखल खालामनो हासिगोन दिलीप सयकिया बिथांनि कन्फिडेन्सखौ नुबाथ' बेबायदिनो नाङो दिलीप सयकिया जाबायदि कन्फिडेन्सजों बाथ्रा बुंबाय थादों बे हिसाबैथ' बे बाराव बिटिआरखौ बिटिसिखौ दखल खालामगोन बीजेपीआ स' बिटिसि दखल खालामनो थांगासिनो दङ बीजेपीआ स' यूपीपीएल आरो बीपीएफआ थारैनो जेननो थांगासिनो दङ आरो गेजेराव एपीबी नामनि मोनसे अल्टारनेटिभ फैनो हाबायना बे अल्टारनेटिभआ माने बे बाराव थारैनो बीजेपीखौ अल्टारनेटिभ महरै लाबोमारसिगोन नामा बेबायदि जोङो नङा होनना बुंनो हाया मानोना थांनाय इलेक्शनावबो जों नुनो मोनदों बीजेपीनि जि केपाबिलिटिया बहुत हाइमोन आरो बे बारावबो बिथांमोना आरोबाव स्ट्रं जाबोनो हागौ बेनिखायनो नोंथांमोना ओरैबायदि दासान जे बे बाराव बीजेपीआ थारैनो दखल खालामनो हानाय नङा आरो बे बाथ्राया नंमारगौबो बे बाथ्राया साननो गोनांबो जानानै फैदोंना यूपीपीएल आरो बीपीएफनि थाखाय जे जायफोरा यूपीपीएल आरो बीपीएफआव जइन जाना दिन्थिफ्लाबाय थादों मा थारैनो बिसोरो बीपीएफ आरो यूपीपीएल दंमारोना जानो हागौ जोंनि बर' मानसिफोरा थानो हागौ बिथांमोनजों जइन जानानै नाथाय बर' नङि मानसिफोरा मा थारैनो बीपीएफ आरो यूपीपीएल दंमारोना मा बिथांमोना थारैनो बीजेपीजों सिं गैयाना बे खिन्थु साननो गोनां जादों दै आरो बे समाव आरोबाव मोनसे बाथ्राखौ नुबाय थादों बीपीएफनि नेताफोरखौ नुदों आरो जोङो यूपीपीएलनि नेताफोरखौ नुदों मा बीपीएफ आरो यूपीपीएल दाबो ज' जानानै माने बियाबखौ रानलायनानै इलेक्शन गेलेनायनि बाथ्रा नाथाय मोनसेल' बाथ्रायाव नांना दं बे जाहैबाय मा हाग्रामा महिलारिनो मा नांगो सिपखौ नांगो जुदि देरहायबायनो सिपखौ नांगो आरो सिपखौ मोनैनि थाखायनो दिनैसिम बीपीएफ आरो यूपीपीएल ज' जानो हायाखै ओरैहाय माने बिबो हगारा नाथाय रायलायनायाथ' सोलिबाय थादों बेबायदि बुंदों आरो गोविंद बसुमतारी बिथाङा मा बुंदों जेब्लासिम हाग्रामा महिलारिया
बे BPF पार्टियाव दङ अब्लासिम BPF आरो UPPL माब्लाबो खौसे जानानै इलेक्सन गेलेनो हाया स' बेबादि बिथिङाव BPF आरो UPPL नि गेजेराव ज' जानांगौ बे जि सानखांथि बे सानखांथिया ओरैनो फैयाखै थारैनो BJP आ बिथांमोननि थाखाय मोनसे थ्रेट जानानै फैदों खारन बे बारावबो BJP आ मोनसे फेक्टर जानानै नुजाथिनो हागौ बे इलेक्सनाव बिदिब्ला नोंथाङा थारैनो बुजिबाय खबाइ गिजि होननाया जे गिजि होननाया रियेलिटि दंमारो होननानै जों बुंनो हायो दै थारैनो रियेलिटि गैया होननाबो बुंनो हाया जों स' जेसेबां जयनिं जाबाय थानाय नुदों बेयो जेयावथ' फैदों नाथाय खबाइथिं गलांबाय थादोंबो जानो हागौ बिनिखायनो नुनायाव कमेडि बायदि नांदों नुनायाव माने फान बायदि नांदों नाथाय रियेलिटियाथ' बेबायदिनो थांनाय इलेक्सनावबो जों बेखौ नुनो मोनदों बोरै देरहादों बोरै सरकारखौ दादों बेखौ नोंथाङा बयबो मिथिगौ स' जोङो बुजिनायनि समा सफैबाय